खुलुमबाय। एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांनि हियारिंआ मैया सुप्रिम कर्टआव दङमोन, नाथाय समनि आंखाल जानायखाय हियारिंआ जायासै होननानै रन्जन दैमारि बिथांनि बिनानाव डक्टर अन्जलि दैमारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों पस्ट होनानै मिथिहोदों। गुवाहाटी हाइकर्टआ रन्जन दैमारि बिथांमोनखौ थैजासिम जियाल जानायनि साजा होदों, नाथाय गुवाहाटी हाइकर्टआव होनाय जि एभिडेन्स एबा फोरमानफोर दङ, बेफोर फोरमानफोरा लोरबां एबा उइक होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मानोना 2008 मायथाइयाव सिरियाल बमा बेरनायाव रन्जन दैमारि बिथाङा लोब्बा दं होननानै जेबो डाइरेक्ट एभिडेन्स एबा फोरमान मोनाखै होननानै जोङो मिथिनो मोन्दों। जेरै बिथांनिफ्राय फन कल हरनाय जेबो रेकर्ड मोनाखै, फान हरनाय रेकर्डफोर गैया आरो बिथांखौ जायगायाव बमा होनाय रावबो नुवाखै। रन्जन दैमारि बिथाङानो बमाखौ होनो थिनदों आरो अर्डार होग्रा मास्टार माइन्ड होननानै अजय बसुमतारी मुंनि एनडिएफबिआ बुंदोंमोन, नाथाय उनाव बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायखौ बोखांफिनना लादोंदि बिथांखौ पुलिसफोरासो जबरदस्ति बुंहोना साइन खालामहोदोंमोन। माने नंगौ होननानै बुंनो थाखाय पुलिसफोरासो अजय बसुमतारी मुंनि एनडिए बायफर्स खालामदोंमोन। अजय बसुमतारी बुंनायनि अनगा रन्जन दैमारि बिथांखौ बम होग्रा दायनिगिरि महरै फोरमान होनो दिनैसिमबो सिबिआइआ हायाखै। बेनिखायनो गुवाहाटी हाइकर्टनि साजाखौ सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालामदों। नेक्स्ट हियारिंआ माब्ला जागोन, बेखौ दासिमबो मिथिनाय जाथ'वाखै। अल टाइ आहम स्टुडेन्टस इउनियना थांनाय समफोराव टर्च रेलि खालामनानै बिजेपि पार्टिखौ वार्निं होदों दि आसामनि गोबां समस्तिफोराव आहम मेजरिटि सुबुंफोर दङ, नाथाय बेफोर समस्तिफोरा आहमफोरनि थाखाय रिजार्भ सिट नङा। आहमफोरा बुंनाय बायदिब्ला आपार आसामाव 40थासो एमएलए सिटआ आहम सुबुंफोरनि जायगा होननानै बिथांमोना बुंदों। बेनिखायनो बिथांमोननि सुबुंफोरखौ सुबिदा होनो नांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो लोगोसे बिथांमोनाबो एसटि दाबिदों। बिथांमोननो एसटि होआब्ला बिथांमोना बिजेपि पार्टिनो बे बारनि एमएलए इलेक्सनाव भट होआ होननानै बिथांमोना बुंदों। बिथांमोननो एसटि होयोब्ला बिथांमोननि थाखाय समस्तिफोरा आहमफोरनि थाखाय रिजार्भ जागोन। बिथांमोननो बिजेपिया एसटि होनो नाजागोन नामा, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। आरो आहमफोरनि फोरबो मेदाम मेफाइ, बे फोरबोआ 31 जानुवारि खालारखालि जागोन। मेदाम मेफाइखौ आहमफोरनि आजौ आजैमोनखौ मान होनो आरो गोसोखांनो थाखाय बे फोरबोखौ फालिनाय जायो आरो इसोरनिफ्राय बोर बिनो थाखाय बे फोरबोखौ फालिनाय जायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आहमफोरनि बे फोरबोआ गाबोननिफ्राय जागोन। 2026 मायथाइनि 3 फेब्रुवारि खालारखालि क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सलजार अफ हिउमेनिटि एवार्डखौ होनाय जागोन। बे बाराव बे बान्थाखौ मोननो हादों भुटान हादोरनि आसि दर्जि वांमु वांसुक बिथाङा मोननो हादों। बिथांखौ "The Queen Mother of the Kingdom of Bhutan" होननानै मिथिनाय जायो। बे बान्थानि गेजेरजों 2 लाख रांबो होनाय जायो। बे प्रग्रामाव आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोनखौबो प्रग्रामाव फैगोन होननानै मिथिनो मोन्दों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 100आव 100% आसामनि चिफ मिनिस्टार जाफिनगोन। आरो लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि इउपिपिएलखौ थैनाय पार्टि होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आरो थैनाय पार्टिनि सोमोन्दै आंनियाव सोंनो नाङा होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा मेडियानि सिगाङाव बुंदों। आसामनि गामि ओनसोलफोराव हनुमान चालिसा प्रग्रामखौ सप्तायाव खनसेबाबो लानो नांगौ होननानै बुंदों। अब्लासो हिन्दुफोरनि रैखाथि जागोन, जौगानाय आरो मान सन्मानखौ मोननो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों विश्व हिन्दु परिषदनि इन्टारनेसनेल वार्किं प्रेसिडेन्ट डक्टर प्रबिन तुगारिया बिथाङा बुंदों। बिथाङा आरोबाव बुंदोंदि आसामाव 50 लाख बांलादेशिफोर दङ। बिसोरखौ डिएनए टेस्ट खालामनानै बिथांमोनखौ बांलादेशनि धाकायाव होखार हरजोबनो नांगौ होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बिथाङा खावलायदों। नङाब्ला बे 50 लाख बांलादेशिफोरानो फैगौ समाव 50 कौटि जाहैगोन आरो बे 50 लाख बांलादेशिफोरानो आसामखौ दैदेन। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदोंदि जेब्लासिम सेन्ट्रेल आरो आसामाव बिजेपि सरकार थागोन, अब्लासिम मियाफोरखौ होखारनो हागोन। आरो आसामनि मियाफोरखौ बिजेपि सरकारा थाबैनो होखार हराब्ला आन्दलन खालामनो बाध्य जागोन होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा बुंदोंदि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लाचित बरफुकन बायदि जानानै 50 लाख मियाफोरखौ होखार हरनो नांगौ आरो बे खामानियाव विश्व हिन्दु परिषद आरो बाजरां दल बे पार्टियाबो मदद खालामगोन होननानै डक्टर प्रबिन तुगारिया बिथाङा बुंदों। आसाम बिधान सभा इलेक्सननि थाखाय बिजेपि पार्टिया 126था सिटनि मादाव 50था समस्तिनि थाखाय बिजेपि पार्टिया इलेक्सन गेलेनो थाखाय केन्डिडेटफोरखौ फाइनेल खालामबाय होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। बेनि मादावनो सासे सानैसो सिट मोननो लुबैग्रा थानो हागौ, बेखौ सावरायनानै थिरांथा लानाय जागोन होननानै हिमन्त बिथाङा बुंदों। आरो लोगोसे जायफोरा थांनाय 5 बोसोरनिफ्राय बिजेपियाव थानानै खामानि मावबोदों, बिथांमोननोसो टिकेट होनाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आरो लोगोसे एजिपि पार्टी, इउपिपिएल पार्टी आरो बिपिएफ पार्टीजों सावरायनानै बे पार्टीफोरनो बेसे बेसे सिट राननानै होनाय जागोन, बेखौ 15 फेब्रुवारि खालारनिफ्राय 20 फेब्रुवारि खालारनि गेजेराव सावरायनानै थिरांथा लागोन होननानै हिमन्त बिथाङा बुंदों। इउपिपिएल पार्टीनो बे बाराव बिटिसिआव इलेक्सन गेलेनो नांगौ बादि सिट होगोन ना होआ, बेखौ जों साननैसोनि गेजेरावनो मिथिनो मोनसिगोन। आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंदि एमपि गौरब गगै बिथाङा सासे पाकिस्ताननि एजेन्टसो आरो गौरब गगै बिथांनि हिन्जावाबो पाकिस्तानी आरो जुदि गौरब गगै बिथांहा गोहो दङब्ला आंखौ केस हो होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनानै लादों। आरो बिथाङा बुंदोंदि बैसागु फोरबोनि सिगां आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनखौ जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इन्डिकेसन होदों। स्वेट कामान्ड' आइजोखौ बडि बानायग्रा डाम्बेलजों खर'आव गाज्रिहै बुनानै गावनि हौवायानो बुथारबाय। बे जाथाया दिल्लीयाव जादों। बुथारजानाय स्वेट कामान्ड'नि मुङा काजल चौधुरीमोन। बिथाङा 27 बोसोर बैसोल' जादोंमोन आरो बुथारग्रा हौवानि मुङा आंकुर चौधुरी, बिथाङा 28 बोसोर बैसोनि। बिथाङाबो मिनिस्ट्रि अफ डिफेन्स डिपार्टमेन्टआव केरानि साख्रि मावो। रांनि थाखायनो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। हौवाखौ दा एरेस्ट खालामबाय। सना आरो रुपानि बेसेनखौ हरखाबै गोबां बारिबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मैया 24 केरेट सनानि बेसेना 10 ग्रामाव 1,80,501 रां जादों आरो रुपानि बेसेना मैया 1 केजियाव 4 लाख रां जानायखौ जोङो नुनो मोन्दों। मोनसे मोजां स्किम लानानै फैदों। बे स्किमनि गेजेरजों नोंथाङा दान मोनफ्रोमबो 5,000है मान्थलि मोनबाय थानो हागोन। जेब्ला नोंथाङा 60 बोसोर बैसो जागोन, अब्ला बे मान्थलि पेन्सनखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। नोंथाङा थैना थांब्लाबो नोंथांनि हिन्जावा 5,000हैनो बे रांखौ मोनबाय थागोन। बेल' नङा, बिमा बिफाया थैनायनि उनावबो फिसाफोरा खनसेहैनो लाम साम हिसाबै लाख लाख रां मोनगोन। बैसोआ 18 बोसोर बैसोनिफ्राय 40 बोसोर बैसोनि गेजेराव जानो नांगोन, जुदि बे स्किमखौ मोननो लुबैदोंब्ला। जायफ्रा दा 18 बोसोर बैसो जानानै दङ आरो बिथांमोननि थाखाय बे पेन्सनखौ उनाव मोनहैनाय बायदि दोननो नागिरदोंब्ला, नोंथांमोना दान मोनफ्रोमबो 42 रांहै दोननो नांगोन। 42 रांहै दोनोब्ला नोंथाङा पेन्सनखौ 60 बोसोर जायोब्ला 1,000है मोनबाय थागोन। आरो लोगोसे नोंथाङा 42 दोनाबासिनो ₹210 दोनोब्ला एबा 210 रां दोनोब्ला नोंथाङा 60 बोसोर जानायनि उनाव नोंथाङा 5,000है पेन्सनखौ मोननो हागोन। आरो जायफ्रा दा 25 बोसोर बैसो जाबाय, 25 बोसोर बैसोनिफ्राय 29 बोसोर बैसोनि सुबुंफोरा बे पेन्सनखौ मोननो लुबैदोंब्ला नोंथांमोना 76 रुपिसै मान्थलि दोननो नांगोन। अब्ला नोंथांमोना पेन्सनखौ 1,000है मोननो हागोन। आरो जुदि नोंथांमोना 76 रुपिस दोनाबासिनो ₹376 मान्थलि दोनोब्ला नोंथाङा 60 बोसोर जानायनि उनाव 5,000है मान्थलि पेन्सन मोनबाय थानो हागोन। 30 बोसोरनिफ्राय 34 बोसोर बैसोनि सुबुंफोरा 1,000है मान्थलि पेन्सन मोनबाय थानो लुबैदोंब्ला बिथांमोना 116 रांहै, 116 रुपिसै दोननो नांगोन। आरो 5000नि मान्थलि पेन्सनखौ मोननो थाखाय 577 रुपिसै मान्थलि दोननो नांगोन। आरो जायफ्रा 35 बोसोर बैसो जाबाय, बिथांमोना 181 रुपिसै दोननो नांगोन, जुदि 1000नि मान्थलि पेन्सनखौ मोननो लुबैदोंब्ला। आरो 35 बोसोर बैसोनि सुबुंफोरा जुदि 5000है मान्थलि पेन्सन मोननो लुबैदोंब्ला बिथांमोना 902 रुपिसै मान्थलि दोननो नांगोन। आरो जायफोरा दा 40 बोसोर बैसो जानानै दङ, बिथांमोना जुदि बेबायदि मोननो लुबैदोंब्ला, बिथांमोना 1000है मोननो लुबैदोंब्ला 291 रुपिसै मान्थलि दोननो नांगोन। आरो 5000नि। जि पेन्सन बेखौ मोननो लुबैदोंब्ला 40 बोसोर बैसोनि सुबुंफोरा ₹1454 मान्थलि दोननो नांगोन। बिफाया बे रांखौ मान्थलि पेन्सन हिसाबै मोनबाय थानायनि उनाव बिफाया जुदि थैलाङोब्ला बिमाया बे रांखौ मोनगोन आरो बिमायाबो थैनायनि उनाव बे रांखौ नमिनि एबा फिसाजो फिसालाफोरा बे रांखौ मोननो हागोन। बेसेबां मोनगोन? जायफोर बिमा बिफाया 1000है पेन्सन मोनोमोन, बिथांमोना बिमा बिफा थैनायनि उनाव नमिनिया 1,70,000 रां लामसामहै मोननो हागोन आरो जायफोरा 5000है पेन्सन मोनग्रा, बिथांमोननि बिमा आरो बिफाया थैनायनि उनाव नमिनिया, 5000है मोनग्रा पेन्सनफोरनि नमिनिया 8,50,000 रां मोनगोन, लामसाम खनसेयावनो मोनगोन। बे स्किमनि मुङा जाबाय अटल पेन्सन यजना स्किम। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांहा जेराव एकाउन्ट दङ, बे बेंकआव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। बेनि थाखाय आधार कार्ड नांगोन आरो बेंक पासबुकखौ लांफानो नांगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.